हेल' लोगोफोर आंनि फिन मोनसे गोदान भिडिअ गासैखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायहरबाय। दिनैहाय मोनसे भिडिअ लाबोलायनोसै आरोना लोगोफोर। दिनैनि भिडिअआनो जाबाय दायो आङो दुब्लियाव थांनो नागिरदों आरो हाजिराफोर माइ गायदों जोंहा, इनिखायनो माने आङो साहा हैनो नागिरदों आरो साहा हैनो माने रानि बिफाया साहाखौ लाबोदो होनहरदों आरो दुब्लिनिफ्रायनो। इनिफ्राय दायो आं हैसिगोन आरो साहाखौ। दायो माने रावबो गैया नालाय रानिखौ लाखिनोबो, बिनिखायनो आङो माने दुब्लियावनो थांथाराखैमोन आरो। इनिफ्राय दिनैहाय थांनोसै, इनिफ्राय माइ गायनायखौ एसे भिडिअ बानायना लाबोनोसै आरोना लोगोफोर। नायलांबाय थादो लोगोफोर, बिदिब्ला आंनि भिडिअखौ आं जागायलांबाय थानोसै। थांनोसै आरोना जोङो दायो दुब्लियाव लोगोफोर। नै साहाखौ लाबाय, इनिफ्राय नै रानियाबो बाजाबाय आरो दायो थांनोसै। माइ गायनो थांसै ना मामि? दुब्लियाव माइ गाय ना थांसै। दुब्लि मोनफैबाय नै लोगोफोर जोंहा। नै बैयाव माबा ट्रेक्टर हालेवदों आरोना। बेनिफ्राय नै बैथिं बैनि दुब्लिया नाहरदों, बैथिंजाय माबा गायगासिनो दङ। नै इथिंजायबो हालेवदों, बेयो बेलेगनि आरोना। देरि होइसे जानु इतिया 10टा बाजिसे हे। নুশুনে দেৰি হৈছে বোলে কৈছে যে আপুনি। দেৰি হৈছে তো হলে কি হালোৱা থাকিব, ওলাব এতিয়া খাব পাৰিব আৰু চাহ। नै जोंहानि खोथियाया इनिफ्राय इयाव दङ नै जि मोजां मोजांखा खोथियाया। जि गायनो लुबैखादों आं, दाहाय गायनायगोन लोगोफोर। एकदम ट्रेक्टर गाबनायजों रायलायनायखौनो खोनालाया नै, ट्रेक्टरा एकदम दावरावथार। एकदम गेदेरफ्रा एकदम ट्रेक्टर हालेवगासिनो जोंहानाव। फैद' दुलुआ हा लोंसै दानिया। खोथियाव गालाबावबायसो आं। मोसालायबाय। ओइ नै आबैया माबा बथल लादों, बेरे मोदै। बेरे मोदै बेरे मोदै। साहा लोंबाय। माइ गायनायनि गोथाव होनलाय। साहा बिस्कुट गोजासो नङाबा बेलेग गैया होनलाय। नुजुरे बिस्कुट गोजा लाबोनाय जामारबाय दिनै। এতিয়া মই আপোনাৰ বিলাকৰ তাতে যাব লাগিব আৰু ৰোৱনী বিচাৰিবলৈ। আপুনি চব খেদিলে নহয় মোৰ ৰোৱনী বিলাক। এইটো খানিবি না, এক বাতি দিম তো। गय जानोसैलाय नै जोंना सिख्लाफ्रा जि गय जाखायो, गय जासुलि गोजा। हाथाय माराम जाबा सेंग्राफोरजों बासिजागोन। खिन्थानायखाय खारलांजोब्बाय नै। दसे ओइ नै रानिया बिमायंजों बामजाबाय। दसे माइ गायनोसै दानिया आंबो। नै साहा लोंखांनानै माइ गायलायबाय आरो नै लोगोफोर। हा
होबाय आबैया मेथाइ खनलायलायबाय नै जोंना बाबारे मेथाइ खननाया आइ दुलायनाय हमफै आं गायनि एसे मबाइलखौ Ay खोथिया मोजां जायो एसे गायखांथ'लायबायहाय नै लोगोफोर जोङो फैद' ओइ आबै दाबो गायखाङाखै नोंहा दाउब' खर' न'आव थांथ'नोसैलाय ना जाथ'लायबाय फै थांनोसै न'आव लोगोफोर रानिया दुगैफानो नागिरो बेसे डिस्टार्ब दायो आं हारसिं थाबाय थानायाव मावनो हायाना जेबो मावनो हाया दा जेखौ दा थाबायनो रोंबाय नालाय आरो नै दा बोथोरा थान्दा जानायखायसो गरम जाला फुंनिफ्राय दुगैनो दावराव जाबाय नै जों लामा लामा थाबायबोलायबाय रानिया बाजाबाय नै दुगैनो दावराव जाबाय थायो बाजाबाय माइ गायना फैजोबबाय जों बयबो लोगोफोर दायो जोङो दुब्लिनिफ्राय फैनानै दायो आखौ बालिगावआव थांफिननो ओंखारलायबाय आरोना लोगोफोर इनिफ्राय माने बाबुखौ बालिगावनि न'आवहाय गारबोदोंमोन नालाय इनिफ्राय बेखौनो नायनो थांनो नागिरबाय आरो जोङो दसे माने बिबौबो बिबथैबो दं नालाय गारबोथ'दोंमोन आरो टिउसन दंनायनि थाखाय स्कुलथ' बन्द'मोन आरोना साननैसो अब्लाबो टिउसन गोनांखाय गारबोनाय जाबाय इनिफ्राय दा इखौनो दसे नायहैनोसैलाय आरो जोङो इनिफ्राय लोगोफोर दिनैनि भिडिअखौ आं बेखिनियावनो दोनथ'नोसै आरोना लोगोफोर नेक्स्ट भिडिअ आरो लोगो मोनफिनसिगोनलाय इनिफ्राय लोगोफोर आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो बयबो नोंथांमोनहा इनिफ्राय जाय साबस्क्राइब खालामखानाय बिसिनिसिमबो गोजोन हामलायनायखौ बयनिसिमबो जासिहरबाय आङो बाय बाय बिदिब्ला लोगोफोर